उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव थिखादार जाकब नार्जारि आरो डिजिपिनि आफादगिरि पारमिनास नार्जारिया गोजान'नि आलासि। रंजालि बैसागु समावनो गोजान'नि आलासि जानांबाय थिखादार जाकब नार्जारि आरो पारमिनास नार्जारिया। मिथिनो मोननाय बादिब्ला उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव चिरांनि रुनिखाता थानानि पुलिसा सानै लंपटखौ मैया खानो हायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय सप्तानि सिगांनो सानै उन्दै हिनजावसाखौ साफायै जिनाहारि खालामदोंमोन पारमिनास नार्जारि आरो थिखादार जाकब नार्जारिया। दायो सानै लंपट सुबुंखौ रुनिखाता थानानिफ्राय देहा फाहामसालियाव नायबिजिरनो लानानै थाङो।